खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेयाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ ससियेल मिडियायाव गोसारदों सासे फावखुंग्रिनि थैनाय खौरां। जाय फावखुंग्रिनि मुङा काजल अग्रवाल। मख'नो गोनां बाथ्रादि समाजारि बिजोंनि गेजेरजों बिथांजोनिनो नंखाय खोथाजों बोलि जानांनाय रिपर्टआ गोबां सावरायजादों। जेराव काजल अग्रवालखौ थैबाय होननानै ससियेल मिडियायाव गोसारनाय नंखाय बाथ्राफोरा सोराङाव फैदों। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला काजल अग्रवालखौ एक्सिडेन्टजों रुंसारि जादों होनना गोबां रोखा नङै रिपर्टफोरखौ अनलाइननि गेजेरजों फोसावनाय जादोंमोन। जायनि जाहोनाव बिथांनि अनसायगिरि मोजां मोनगिरिफ्रा सोमोनांदोंमोन आरो गोबां गोनो गोथो सोमजिहोदोंमोन। नाथाय बेफोर ससियेल मिडियायाव सावरायजानाय गोसारनायफोरा गासिबो नंखाय। जेराव फावखुंग्रिया जेबो जाब्रबथायजों मोगा मोगि जानाङाखै आरो रुंसारिबो जायाखै होनना रिपर्टआव फोरमायदों। नैथि खौराङाव दङ थारैनो बिटिसिआव बिसायख'थिनि दुंहाव थासारि जागायबाय नामा? बे खेबाव सोमजिदों बिटिसिनि मोननै रिजनेल पार्टिनि गेजेराव दाङाबाजि। खौराङाव मख'नाय बादियै मिथिनो मोननाय जादोंदि 11 नं बावखुंग्रि बियाबनि नायगावनि बिपिएफ इउथ अफिसखौ थांनाय हराव इउपिपिएलनि माखासे गुन्दागिरिफोरा गाग्लोबनानै बुफाय बुसि खालामदों आरो बेबादिनो बिपिएफनि जै बुंनानै इउपिपिएलनि गारिखौ बुख्रुबदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बावखुंग्रि बियाबाव बिपिएफनि खमैबो गं 20 आरो 25सो गारि लानानै आरो जायगानि लाइमोन दुथांफोरा इउपिपिएलनि गारिखौ बुख्रुबनानै दुंहाव थासारि खालामदों। बेराफारसेथिं खौरां मोनबावनाय बायदिब्ला इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा माखासे जोखोम जादों। जायनि जाहोनाव फाहामथाय लानो गोनां जादों होनना मिथि मोनदों। थारैनो बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला जोंनि बर'फ्रा मानो गावजों गावनो एना एनि मानो गावजों गावनो नायलायनो हायै एना एनि जाबाय थायो। राजखान्थि बिथिंखौ लानानै बेबादि इनाय हाबा मावनाया हारिनि खहा दं। मानोना बुहुमनि बर'फोर जाय जायगायाव थादों जाय ओनसोलाव रायजो जादों बेयाव गावनि राव हारिमु गाननाय जोमनाय आसार खान्थिजों आबुं जानानै थानाय बर' हारि। बर'आ गावनि आंगो थै एबा गावनि थैजों बर' हारि महरै सिनायजानाय। बर'नाव गुबुन हारिनि थै गैया बर'निनो थै दं आरो बे थैया बयनियावबो दं। नाथाय जों मानो गावजों गाव एना एनि? जों राजखान्थि फोथाराव आलादा जादोंब्लाबो हारि हिसाबै जों खौसेयाव थानो नांगोन आरो खौसेया जोंनियाव थानांगोन। थामथि खौराङाव दङ बे बारनि जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव गोबां भट लानानै देरहासार जागोन होनना फोरमायथिदों आरो फोथायनानै लादों बिजेपि दोलोनि बिजाथि रनेन्द्र नार्जारि बिथाङा। दासान्दि थाद'नाय गैयाजासे सान हर बिसायख'थि फोसावदिंनायाव नांथाबनानै दं 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव बिजेपि दोलोनि बिजाथि रनेन्द्र नार्जारिया। थांनाय सानखालिबो मोनाबिलि समाव बियाबनि दाब दाब जायगाफोराव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारि लादों रनेन्द्र नार्जारिया। बिसायख'थि फोसावदिं मेलनि गेजेरजों रनेन्द्र नार्जारिखौ देरहासार खालामनो थाखाय बिजेपिआव जयनिं जाफैदों गोबां रायजो राजा आरो आइजोफोरा। बिसायख'थि फोसावदिं मेलाव गोबां रोजा रोजा रायजो राजाफोरा गावखौ मदद होनो सिगांबोनानै लानानै बे खेबनि बिटिसि बिसायख'थियाव गोबां भट लानानै देरहासार जागोनखौ फोथायदों बिजेपिनि बिजाथि रनेन्द्र नार्जारिखौ। ब्रैथि खौराङाव दङ आमेरिका जुथाइ हादोर थामहिनबा इउएसएआ भारतनि हेंथायै गोख्रों थिरांथा लानायनि उनाव जोबनायाव भारतजों सोमोन्दो लाखिनायनि बेलायाव सांग्रां जाफिनदों। हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ दा भारतनि फारसे लोगोनि आखाइ दिखांबाय। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गावनि ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा बुंदों दि जुदि जों गंनै हादोरा फालांगियारि बिथिङाव जयै हाबा मावो अब्ला बियो गोबां खाबुनि लामाफोरखौ बेखेवगोन। आंनि हानजा आरो आं थाबैनो सावरायनो थाखाय लोगो हमगोन। आंबो ट्राम्पजों रायज्लायनो गोसो दं। जों गंनैबो हादोरनि सुबुंफोरनि मोजांनि थाखाय गासैखौबो मावनो साखाफारा जादों। मख'नो गोनांदि ट्राम्पआबो एक्सआव ओरैबायदि लिरदों दि जुदि भारत आरो आमेरिकाया फालांगि बिथिङाव जयै हाबा मावो अब्ला जेबो जेंना सोमजिनो नाङा थाबैनो आं आंनि लोगो नरेन्द्र मोदीजों रायज्लायगोन। 85% भारतारि कम्पानिफोरा गावसोरनि मावख'फोरखौ फेहेरनो बिथांखि लादों। बावैसो फोसावजानाय मोनसे फोरमायथियाव बे खौरांखौ मोननाय जादों। रिपर्टआव बेखौनो बुंनाय जादों दि फैबाय थानाय बोसोरनैयाव मावख'फोर गायसननो थाखाय मोजाङै साखाफारा जायगाफोरनि गोनांथिया बांगोन। रिपर्टआव बेखौबो बुंनाय जादों दि जौगानाया नखरारि दारिमिन आरो फालांगियारि खोन्दोनि गोख्रों जौगानायजों लोगोसे डिजिटालाइजेशननि थाखाय जानो हागौ। मख'नो गोनांदि 2024 मायथाइसिमाव जौगानायनि हारआ 73% जागोन होनना साननाय जादोंमोन आरो फैगौ बोसोरनैनि गेजेराव बे जौगानाया 85% बांगोन होननानै साननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय बोसोरनैयाव गिदिर नोगोरफोराव नङा फिसा फिसा नोगोरफोरावबो नांगौ मावख'नि थावनिफोरनि गोनांथिया बांगोन। रिपर्टआव मख'नाय जादों दि बे जौगानाया हादोरनि गासै ओनसोलावनो समानथि जौगानायाव मदद होगोन।
बिटिसि ओनसोलाव बे खेबाव रायजो राजाफ्रा बिजेपिनि सोरखारखौ हास्थायदों। बे बाथ्राखौ बुंदों राहुल नार्जारिया। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै जमदुवार बियाबनि सिङाव थानाय माकटाइगाव गामियाव बिजेपि दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल जानानै थाङो। बे मेलाव बाहागो लानानै जमदुवार बियाबनि बिजेपि दोलोनि बिजाथि राहुल नार्जारिनि माखासे गोख्रों बिबुंथि होनायखौ बे समाव खोनानो मोन्दों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि बिटिसिआव बिपिएफ दोलोआ 17 बोसोर आरो इउपिपिएल दोलोआ 5 बोसोर सोरखार सालायबोबाय। नाथाय जमदुवार बियाबाव दिनैसिम जिबायदि जौगानांगौमोन बेबादि जौगानो हायाखै। दिनैसिम लामा दालां, देहा फाहामसालि आरो सोलोंथाइ बिथिङाव उन जानानै थालांदों। जायनि थाखाय बे खेबाव जमदुवार बियाबनि रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैनानै बिजेपि दोलोनो भट होनो साखाफारा जानानै दं। बे खेबाव जमदुवार बियाबाव बिजेपि दोलोखौ फेजेननो हानाय रावहाबो गोहो गैया होननानै बेबायदि फोरमायो राहुल नार्जारिया। थांनाय सानखालि जनता भवनाव सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरिफोरखौ लाफानानै एबसुजों लोगोसे मोनसे सावराय जथुमा जालाङो। बिटिआरनि बायजोनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरिनि लांदां जानानै थानाय मासिखौ सुफुंनो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रुनुस पेगुजों सावरायदों। बर' बिजोंनि फोरोंगिरिफोर थिसननो थाखाय थाबैनो बर' बिजोंनि जर'खा टेट आनजाद खुंनाय जागोन होननानै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रुनुस पेगुआ फोरमायदों। 2025 मायथाइनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल थामहिनबा बिटिसि बिसायख'थिनि सिगां मोनसे बुफाय बुसि जाथायनि उनाव बावखुंग्रि बियाबाव दुंहाव थासारि सोमजिदों। खौरां मोननाय बायदिब्ला इउपिपिएलनि गंनै गारिखौ बिपिएफनि मावथिफ्रा मोनाबिलियाव बुफाय बुसि खालामनानै खहा खालामदोंमोन। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला इउपिपिएलनि मावथिफ्रा बिसायख'थि फोसावदिंनायनिफ्राय फैफिनगासिनो दंमोन। जायनि जाहोनाव भट होनायनि सान खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो मोन्नैबो दोलोनि गेजेराव सोमोन्दोआव दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे जाथायनि बागै ओनसोलाव बांबोनाय दुंहाव थासारिनि सोमोन्दै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैनाय लोगो लोगो मोन्नैबो दोलोआ हेफाजाब बुथुमनो थाखाय खामानि मावगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। जायनि थाखाय बेफोरबादि जाथायफोरा गासै बिसायख'थि फोसावदिंनायनि थाखाय गोनांथार जानानै फैदों आरो बुख्रुब बुसि जाथायफोराबो जानाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा होनना बिथाङा बुंदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।